गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो सानदों जोंनि बिटिसिआ मा जानो थांमारखो। दिनै प्रमद बर'खौ सोंखारिनायनि जाहोनावहाय आरो बिटिसिआ जेबो खामानि मावनो हायाखै, गावसोरखौ थगायदों होननायनि जाहोनावहाय रेव रेवाखौ दिनैहाय इएम पदनिफ्राय दिनै बोख्लायनाय जाबाय। बिथाङा बिपिएफनिफ्राय थांनानै बिजेपिआव निफ्राय बिथाङा इएम मोनदोंमोन। दिनै बिथांखौ जुदि सासपेन्ड खालामबायब्ला नैबे उरुप कुमार देखौबो बिथांमोना सासपेन्ड खालामनांगौमोन होननानै आंनि फालरफोरा बा आंनि माबानिफ्राय थरफनिफ्राय आङो बेखौ राइट होननानै सानोमोन। नाथाय आङो दिनै रेव रेवानि जे सासपेन्ड जानायावहाय आं दुखु मोनाखै। मानो होनोब्ला दिनैहाय एखे जे गोरोन्थि मावनाय बिनिफ्राय बांसिन मावबावदों उरुप कुमार देआ। दिनै गुबुन हारिखाय दिनै प्रमद बर'आ बेखौहाय जेबो खालामनो हायाखै नामा? ना बिथाङा गुबुन हारिनो आरो बिटिसिनि गासैबो पावार फांसनखौ गुबुन हारिनो बा दिनै स्टेटआवहाय हरजोबनायनि मोनसे प्लान पलिसिसो खालामदों? बे मोनसे कुइसन फैदों रायजो राजाफोर। नोंथांमोनहा बेखौ कमेन्ट खालामहर। रेव रेवा मानगोनां बिथांखौहाय सासपेन्ड खालामनायावहाय आरो दिनैहाय मा होनदों नैबे उरुप कुमार देखौबो आंनि बायदिब्ला सासपेन्ड खालामनांगौमोन होननानै आङो सानो। नोंथांमोनहा मा मोन्दांथिदों नोंथांमोना कमेन्ट खालामहर। दानो जोङो बिटिआर सरकारा मोनसे लासिं सिं दिनै मोनसे ग्रुपआ नोंथांमोनहा बेखौबो नायलांदो। हेलेना दैमारि बिथाङा मा फोरमायदों? बिथांमोनहा नैबे जेलाव जोबजानानै थानाय सुबुंफोरनि थाखाय बिथांमोनहा लटारि होदों आरो बे मुंख्लं न'खरफोरनि थाखाय आरो गोबांथार स्कुलफोरनि थाखाय बिथांमोनहा फ्रि फोरोंनायनि मोनसे प्लान आरो पलिसि लानानै बिथांमोनहा लटारि होनाय जादों। नोंथांमोनहा बेखौ मोजां हामजादोंना हामजायाखै? नोंथांमोनहा खोनासंखांनायनि उनावहाय कमेन्ट खालामहर। दिनैनि नैबे उदालगुरियाव मोनसे लाकी ड्र लटारि खेलानि मोनसे इनग्रेशन दिनै प्रग्राम दंमोन। सेरेगाव फाउन्डेशन आरो बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय सिजौ फाउन्डेशन, बे मोननै फाउन्डेशना लोगो नांथाबनानै मोनसे बिराद गिदिर वान अफ द बिगेस्ट इन आसाम होनजायो लटारि खेला खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। आरो बे लटारि खेलाल' नङा, बिनि थांखिया जोबोद गिदिर आरो जोबोद बाख्नायथाव। बिनि थांखिया आं फारि फारि मोनसे मोनसे बुंलांनो सानदों। गिबि थांखियानो जाहैबाय सेरेगाव फाउन्डेशननि आन्दाराव मोनसे स्कुल दङ गंसे, जे सिनियर सेकेन्डारि स्कुल, आरो सिजौ फाउन्डेशननि आन्दारावबो गंसे फरायसालि दङ आलारि एकाडेमि होननाय। बे गंनैबो स्कुलाव गाहाय थाखोनि जाय बिथांमोना बिल' पभार्टि लाइननि बिथांमोनहा जाय फरायनो हायाखै बिथांमोननो एजुकेशन होगासिनो, बिथांमोननो फ्रि अफ कस्ट एजुकेशन होगासिनो। बे खेलानि जिखिनि फैसाया लाभा फैगोन, बे लाभजों बिथांमोननि एडुकेशनाव थांगोन, एडुकेशननि डेभेलपमेन्ट आरो इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टआव थांगोन। आरो सेकेन्डआनो जाहैबाय बे उदालगुरि हालामाव गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स डनेट खालामनाय जागोन, जि बयनि थाखायबो फ्रि अफ कस्ट आरो 24/7 सार्भिस होगोन। आरोबाव गंसे गोथै सह लांनाय गारि जायखौ जों स्वर्गरथ होननानै बुङो, बेखौबो बिथांमोना बयनि थाखायबो उदालगुरि हालामनि बयबो रायजो राजानि थाखाय फ्रि अफ कस्ट 24/7 सार्भिस होनाय जागोन। आरोबाव मोनसे थांखियानो जाहैबाय जोबोद गिदिर थांखि बियो, जोंनि बर'नि थाखाय नांबोनाय जाय बिथांमोना दिनैसिमबो जेलाव दङ, जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ, बिथांमोनहा जोबोद गोबाव जाबाय दासिमबो जेबो ओंखारबोनो हागोन हाया बिनि जेबो खौरां गैया। बेनिखायनो बिथांमोननि जायफोरा फेमिलि मेम्बार्सफ्रा दा जोबोद खस्थ'नि गेजेराव सोलिगासिनो दं, बिथांमोननि थाखाय फाइनेन्सियेल एसिस्टेन्स बयबो न'खरनि थाखाय गासिबो फेमिलि मेम्बार्सनि थाखाय दा एप्रक्स 63 प्रिजनार्स दासिमबो दङ जोबथेसालियाव। बिथांमोननि इच फेमिलि मेम्बार्सनि थाखाय मोनसे न'खराव 25,000हाय होनायनि अनसुंथाइ होनायनि मोनसे थांखिखौ लादों। आरो बेफोर गासिबो थांखिया नैबे लटारि खेलानि जिथु लाब थागोन बे मुलाम्फाजों बेखिनि जि प्रब्लेम्सफोरखौ सल्भ खालामनो थाखाय बे खेलाखौ फाथिनाय जादों।